इलिगेल मोनब्ला बियो जुदि YBY आ जुदि इलिगेल थारबा अबा बेखौहाय जेरावबो मिटिंबो खालामनो हानाय नङामोन आरो बिसोरखौ हमगौमोन। नाथाय जोङो मिथिनो मोनदों जाय मानसिया बिनि इलिगेल बाथ्रा बुंगासिनो दङ बिसोर बायदिखौ हमनो थांगासिनो दङ। नायबाय थादोंसो लोगोफोर YBY ट्रेडिं फान्ड एपनि सायावहाय इलिगेल बाथ्रा बुंग्राफोरनिसिम मोननैसो भिडिअ लानानै फैनाय जादों। YBY आ चाइनानियानो जा आमेरिकानियानो जा बबेबा मोनसे देशनियानो जा जोङो मोनब्लानो जाबाय। बियो लिगेल ना इलिगेल बेखौहाय नायबिजिरनोबो आं साना। जेब्लासिम थागोन बे YBY एपआ अब्लासिम रां खामायगनो हाब्लानो जाबाय। आंनि थांखिया बेनोल'। बेवहाय जों नुनो मोनदों माखासे गुगोल एक्सपार्टफ्रा YBY नि डिटेल्स नागिरै गावखौनो गोरोन्थि बानायनानै लानायखौबो जोङो नुनो मोनदों। बिथाङा बुंदों बेफोरबायदि सार्टिफिकेटनि ल'ग'खौहाय जोंबो बानायनो हायो। अफकर्स बानायनो हायो। आजिखालि जेबो बानायनो हायियानो गैया। मथा-मथि संसाराव दंनाय मानिखौनो मानसिया बानायनो हायो। इसोरा गासैखौबो होखादों, एकमात्र जिउखौल' होआखै। दा बेखौबो बानायनो नाजाबावो। बेनिखायनो आं बुङो YBY नि मेम्बार्सफोर नोंथांमोना दागि नोंनि रांखौहाय नोङो 6,000, 10,000, 15,000, 50,000 इनभेस्ट खालामो ना मायो बेयो नोंनि सायावहाय। नों जेसेबां हायो एसेबांखिनि नोङो इनभेस्ट खालाम आरो YBY आवहाय जेसेबांनाखि जइन जादों रावबो मोनाखै नङा, मोनदों। आरो बे एपआ जेसेबां दिनसिम थागोन एसेबां दिनसिम नोंथांमोनाबो मोनगोन। आरो जोङो नुनो मोनदों YBY ट्रेडिं फान्ड एप बायदि गुबुन एपआ माब्लाबाबो बेफोरबायदि मिटिं जालायनानैहाय प्राइस रानलायनो हायाखै। आरो जुदि बे YBY ट्रेडिं फान्ड एपआ इलिगेलबा अब्ला गुवाहाटी सिटियावहाय बिथांमोना माब्रै मिटिं खालामनानैहाय पाब्लिकनि थाखाय प्राइस रानलायनो हाखो रायजोफोर? नोंसोरबो एसे बिजिरनानै नाय। जुदि बियो नङाब्ला इलिगेलब्ला बे गुवाहाटी सिटियावहाय रावबो मिटिं खालामनानैहाय बेबायदि क्रर थाखानि लाख थाखानि रां प्राइस होनोहाय हानाय नङामोन। बिसोरो हमगौमोन, आसाम पुलिसाबो बिसोरखौ एरेस्ट खालामगौमोन। नाथाय जोंथ' हमनायबो नुवाखै, माबा मोनसे धुमकि सुमकि होनायबो नुवाखै, इलिगेल बाथ्रा बुंनानैहाय बिसोरखौहाय होखारहरनायखौबो नुवाखै। दा बेनिखायनो आं बुङो जायफ्रा मेगन सानानै ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिसोरो गोजानाव था। जाया गोसो बिसोरो हाबथों, खामायनानै लाथों। सोरबा बायदिया गारि गंसे बायनो हायाखैमोन, YBY आव हाबनानै बिजोंनो गारि मोनदों। आरो सोरबा बायदिया न' लुनो हायाखै, YBY नि फैसाजोंनो न' लुनो थाखाय बिसोरो सुबिदा मोनदों, थाइसे थाइनै इनकाम फैदों। बेखौहाय नोंसोरहा मेगन सानांगौ मा गोनांथि दङ? नोंथांमोना नायनि बेयावहाय YBY आ माबायदि खालामो। आरो YBY आव हाबोब्ला थैथारगोन होननानैहाय नोंसोरो दा सान। आरो मोनथारगोन होननानैबो जोङो बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला बियो आनलिमिटेड नङा आरो बबे समाव मा जागोन बेखौहाय रावबो बुंनो हाया। बेनिखायनो आं दाख्लिनिफ्रायनो बुंगासिनो दङ YBY आवहाय नोङो धोन सम्पति फाननानै दाहाब, गैयाब्ला ओरैनो था। नोङो अब्लाबो गावनि सम्पतिखौहाय दाफान। नोंहा दङब्ला हाब आरो गैयाब्ला दाहाब। आरो धोनि मानसिफ्रा रां रुफा गोनांफ्रा नोंसोरखौ बादाबो होगोन, हाबनोबो होनाय नङा। बिसोरो गावसोर बायदि माहाजोन जाजानो गियो। जानो हागौ बिसोरो गुबुन गुबुन एपआवहाय इनभेस्ट खालामदों। आरो जायफ्रा लिगेलि बेबायदि इनकाम एप नागिरदों बिसोर बायदिया गुबुन गुबुन एपआवहाय इनभेस्ट खालामदों रायजोफोर। आरो जुदि नोंनो लिगेलि मोनसे ट्रेडिं फान्ड इनकामनि मोनसे एप नांगौब्ला बेंकआव थांनानै कारेन्ट एकाउन्ट खुलिनानै ला, बेनो नोंथांमोननि थाखाय बेस्ट। जायफ्रा गुगोल एक्सपार्ट जानानैहाय भिडिअ हगारदों, जायफ्रा YBY खौहाय गाज्रि राव बुंनानैहाय भिडिअ लाबोदों, बैसोर बायदि मानसिखौ बुंदों दे आङो रायजोफोर। बिसोर बायदि मानसिया बर' हारिनि गावसिनि अनगायै गुबुनफोरखौहाय जौगानायखौहाय लुबैया।
दा जोंनि बर'आवहाय बेफोरबायदि एना एनि नांज्लाय खमज्लाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि थाखायनोथ' जोंनि बर' हारिया दासिमबो डेभेलप जायाखै। जोङो हेफाजाबसो होलायनांगौ, सापर्ट खालामलायनांगौसो। धोनि मानसिया गोरिब मानसिखौहाय सापर्ट खालामा रायजोफोर। बिसोरबायदि जायफ्रा बेबायदि बाथ्रा बुंदों, इलिगेल खोथा बुंदों, बैसोरबायदि सुबुङा गैयि मानसिफोरखौहाय नायनोबो हाया। मानो होनोब्ला बिस्रा दंखायो, बिसोरो गोरोंखा, बिनिखायनो बिसोरो बिदिखौ फोथाया। दा बेनोल' आंनि थांखिया, बेयाव हाबनांगौ, रां खामायगनांगौ। जेसेबां दिनसिम YBY थांनानै थागोन, नोंबो मोनगोन, आंबो मोनगोन, बास बेनो। बिनि अनगा जोंहा जेबो साननांगौ गैया। आरो मोनसेखौ आं सानदों, इलिगेल मोनब्ला बियो जुदि YBY जुदि इलिगेल थारबा, अब्ला बेखौहाय जेरावबो मिटिंबो खालामनो हानाय नङामोन आरो बिसोरखौ हमगौमोन। नाथाय जोङो मिथिनो मोनदों, जाय मानसिया बिनि इलिगेल बाथ्रा बुंगासिनो दङ, बिसोर बायदिखौ हमनो थांगासिनो दङ। नायबाय थाथोंसै।